आयै नों मानो गाबदों? बाबाया अबाव थांखो? आयै बाबाया दाबो फैया। नोंनि बाबाया गोजानाव थांबाय आरो दानो फैला बियो। माब्लाबाबो फैनाय नंला। नोंनि बाबाया बेसेबा गोजानाव थांबाय जोंखौ गारनानै। फिसा नोमफाया जि जायगायाव थांदों आरो माब्लाबाबो फैफिननाय नंला। राजा आंनो बिस्कुट थाइबानि हरलाय। राजा ओरै फैलाय। आयै मेथाइखौ लाबोगोन ना लाबोआखै? लाबोदों बाबा। नै मेथाइया। जाया आं बे मेथाइखौ। मेथाइयानो मोजां नङा। फैसा गैयाबा माजों लाबोगोन बाबा मेथाइखौ? जा राजा जा ओहो बेखौनो जा नै। जाया आङो। आं दिनै मैगंखौनो फाननो हायाखै माजों लाबोगोन? नो बेखौनो जा। जाया आङो। नों मानो गाबदों आयै? हरदो आइ आं जानोसै। राजा आब' नोंस्रानाव माबाफोर खामानि मावनो मोनगोन नामा? नोंखौ आं मा खामानि मावहोगोन दे? नों जेखौ थिनगोन आं बेखौनो मावगोन आब'। दे होनबालाय आं माइरं जावनायखौनो जावफैदो आं जि सुहैनोसै। दे जागोन दे आब'। आब' जिखौ आंनो सुनोसै दे। दे होनबालाय जिखौनो सुदो। दे दा खामानिखौ मावखांनानै माइरं एसे फैसा एसे लानानै थांबानो जाबाय। जागोन दे आब'। नै जादो राजा ओंखामा। आयै आं दावदैजों ओंखाम जानो हाया। जादो राजा ओंखामा। बेखौनो जादो फैसा एसे थानायखौबो आं माइरं लाबोजोब्बाय। जादो। गाबोन बुरजा फैसा मोनबाथाय बेदर एसे लाबोफा। गाबोन फैसा मोनबा लाबोगोन आं। आगै आं माबा मोनसे खामानि मोनगोन नामा होननानैसो फैदोंमोन। ए आंलाय बिबायारिसो सानदोंमोन। नोंलाय मा खामानि मावनो? नोंबा अबेनि सिनायाबो मायाबो? मोजांसो ना गाज्रिसो नाङा आंनो न' बेखौनो लानानै थांदो। দাদা ইয়াৰ কাৰণে কিবা কাম এটা পাব নেকি? পাব, এই পিছফালে যোৱাচোন। बाबा आं दिनै देहाखौ बोरैबा मोनदों। लोमजानाय बायदिसो मोनदों। थां नों हटेलाव फैसाखौ लानानै फै।
आयै आं नोंखौ गारा थाङा आयै थां राजा नों फैसाखौ लायना फैथां आं फैसाखौ लानानै मुलि लायना फैनि दे नों बे फैसाजोंनो लानानै फैदो आं माहाजोन बाबुनिफ्राय फैसा लाना फैनि नों थाथ' आयै দাদা পইচা 100 টকা লাগিছিল কিহৰ কাৰণে মাৰ বেমাৰ হৈছে বেমাৰ হৈ আছে এই মাত্ৰ মই দোকান খুলিছো অকমান পিছত আহিবি যোৱা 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 आदा आदा आंनो फैसा 100 नांगौमोन आइया बेमार जादों দাদা দাদা মাৰ কাৰণে জ্বৰৰ টেবলেট দিয়কচোন মাথা বিষ হৈছে নাই নেকি? নাই বিষোৱা ৰ'বা দিছো आयै आयै सिखारदो आयै आं मुलिखौ लाबोबाय नों मुलिखौ जादो जादो आयै आयै हटेलाव मावबा फैसाखौनो होआ आं सासे आदानिफ्राय लाबोदों राजा ঐ ভাইটি কেইটামান কাৰ্টন আছে নমাব পাৰিবিনে অ পাৰিম আহা आयै आयै सिखारदो आयै नै मानसिफ्रा नायगासिनो दं सिखारदो आयै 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 सिखारदो आयै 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 नै आयै सिखारदो आयै नों मानो सिखाराखै आयै सिखारदो आयै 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 नोंस्रा दा न'आव सोर सोर दंबावो बाबु गैला फै बिदिब्ला आंजोंनो फैदो फै